लामसगो त्रिपुरा न्यूज एटनि मांफ्लिबाय करंगै तंनाय खापांनि टाखकटाय बुखकसं जों ताबुक हायनो हाय अ जराव फाइसक फैजाक लंतराय बेले बखास्तेनि मासलि हातिनि नेशनल हाईवे लाहारो जोंनोगै मांखा ने सेतना कैंपिंग 4.0 अबनतयै बोरै बोसोरक लाहार हिमबत हिमलायै सोलारक बाय बाक्सा बरम रेना नांनाय नै बरक खरांथि सालायै हिमबतक हिमलाय खरांथि सालायमानि जों नगै मांखारो ताम सुजाय आंगो किसा सागदे मांफ्ले टिसनाय दाखुनो कयनाय दिनै बरक सोलारक बाय बाक्सानो बरम बरक बहायनो सानलायका बोरै बोसोरक गोबांमा जराव लाहार लामप्रि याक सियागरा थांतानिबो निर्यातन एबा खेबा बरकनो नायकल जायगा बरकनो आसुकायनो थंजाक माने न तैनो हायनो दिनै बरक खरांथि सालायै हिमबतक हिमलाय माने जों नगै मांखा फायदे तामनो ति बरक सानलाय आबनो ति जोंखौ खालामथायनाय बुखक नरक तिनि जे लाहार हिमबतक हिमलायै खरांथि सालायमानि तामनो सानायथि सालायमान खालायखा अब हायके लाहार हिमबतक हिमलायै जे खरांथि सालायमानि नर आगे रगो अब हायके हिमलायै खरांथि सालायका ओ सालनि सानथाम रोगै जों अब हाय नांफ्ले नगै दङ साल बोसोर तंनाय नरनि खरांथि सय हिमबतक हिमलाय मानि न थांनाय मासनि 25 तारिखनि सिमि अ मासनि 23 तारिख जरा दंनाय अ केम्पेइन